खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै आङो मालयसियाखौ नागारबाय बेनिफ्राय आङो इन्डोनेसिया बालियाव थांसिगोन आङो दा एयारपर्टआव थांगासिनो दङ कटा किनाबालु इन्टारनेशनेल एयारपर्ट बेयो साबा डिस्ट्रिक्टआव मालयसियानि आङो ब्रादारनि न'आव सप्ता खेबनै थादोंमोन दा ब्रादारा आंखौ एयारपर्टसिम दोननो फैदों जोबोद मोजां फेमिलि आङो जोबोद मोजाङैनो थानो हादों बिनि न'आव आंखौ बिदिनो बेरायहोदों जाहोदों लोंहोदों दा आरोबाव एयारपर्टसिम आंखौ दोननो फैबावदों आं दा नोंथांमोननो खिन्थालांबाय थानोसै बालि इन्डोनेसियाव थांनोबा मा जिनिसफोर नांगौ आरो एयारलाइन्सफ्रा मा सोंगोन बेनिफ्राय इमिग्रेसनावबो मा सोंगोन मा डकुमेन्टस बिगोन आं नोंथांमोननो खिन्थालांबाय थागोन नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय सफैबाय इन्टारनेशनेल एयारपर्टआव एयारपर्ट सिङाव हाबबाय आंना फ्लाइटआ 10:35 AM आवसो माने चेक इन खालामनो मोनगोन होमब्लाबो माने फुङावनो दोनफैग्रोबाय मानो होनबा माने गिर्जा दङ दिनै सानडे ना 9 AM आव गिर्जा दं डिस्टार्ब जागोन आरो गिर्जाखौ हाबनो मोननाय नङा बेनि थाखायनो माने फुङाव दोनफैग्रोबाय आरो दा एसे नेनांसिगोन आङो 2 आवार्सफोर बायदि नेनांसिगोन अरजाया जेबो नङा माने आङो ओरैनो जिरायनानै टाइम पास खालामबाय थासिगोन दा आङो फार्स्ट कटा किनाबालुनिफ्राय आङो थांगोन कुआलालामपुर मालयसियानि केपिटेल सिटियाव बेनिफ्राय आंना बालियाव थांनाय फ्लाइटआ कुआलालामपुरनिफ्रायसो दङ इभिनिं around 4:40 PM इभिनिं जिरायबाबो टाइम पास जायनि कफि लोंबाय डनाट जाबाय एखमबा टाइमानो थांनो रोङा जेला खामानि दं बिराद बिजि अब्ला माने टाइमा माला थाङो फात्ताखौनो मिन्थिया दिनैथ' जेबो गैया नालाय जेबो मावनांगौ गैया नालाय माने टाइमानो थांद'आ ओरैबायदि बर मोनबाय बर्डिं पास लानो फैबाय आङो बर्डिं पासखौ मोनबाय दा इमिग्रेसननि थाखाय थांसिगोन सिकिउरिटि चेक इनआ कमप्लिट जाबाय दा इमिग्रेसनाव थांबावनांगौ इमिग्रेसना क्लियार जाबाय वेस्ट मालयसियानिफ्राय जुदि साबायाव फैयोबा माने पासपर्ट नङाबा ट्राभेल खालामनो हाया माने इमिग्रेसन जायो बाहाय डाबल गावनि अन माने सिटिजेनबाबो माने साबा स्टेटआव फैनोबा माने पासपर्ट नङाबा फैनो हाया खिन्थु साबानिफ्राय नोङो वेस्ट मालयसियाव थाङोबा माने पासपर्ट नांलायलाया जास्ट लाइक नेसनेल आइडि कार्डजोंनो माने ट्राभेल खालामनो हायो एयारक्राफ्ट सिङाव हाबनो मोनसिगोन नै लाइन लाबाय ओरैबायदि बाबायना नेयै नै दासो माने हाबनो मोनदों सिङाव जिरायबाय 2.5 आवार्स लागोन बागलायबाय 2.5 आवार्सनि उनाव गुबुन एयारपर्टआव थांबावनांसिगौ बेयो टार्मिनाल 1 आंना बालियाव थांनाय फ्लाइटआ टार्मिनाल 2 निफ्रायसो फ्रि शाटल बास दङ जाहैदों बाहेरायाव दा आङो फ्रि शाटल बासजों थांसै टार्मिनाल 2 आव थांग्रा बासआ बेनो फ्रि शाटल फ्रि बास बेजोंनो गाखोनानै थांनांगौ दा सफैबाय KLIA 2 आव आंना फ्लाइटआ 2 आवार्स डिले जाबावबाय माने मोजाङानो जादों नङाबा ओरैबायदि हांथोनो जागौमोन आङो दा एयार एसियानि काउन्टाराव थांसै बर्डिं पासखौ कालेक्ट खालामहैनोसै थेंक इउ बर्डिं पासखौबो मोनबाय दा इमिग्रेसननि थाखाय थांनांसिगौ इमिग्रेसनाबो जोब्बाय सिकिउरिटि चेक इनआबो जोब्बाय नोंथांमोनहा नुखादों आङो बर्डिं पासखौ मेसिनावनो बख'दों बेनिफ्राय आंखौ जेब्ला गेटआव हाबदोंमोन अब्ला आंनाव सोंदों पेडुलिं बेबायदि मोनसे एप दङ इन्डोनेसियाव थांनोबा बे एपखौ इनस्टल खालामनांगौ बेनिफ्राय रेजिस्टार खालामनांगौ आं बेखौ देखायबाय बेनिफ्राय भैक्सिन सार्टिफिकेटखौबो सोंदों बेनिफ्राय आंनि बेगखौबो सुदों अजन 7 केजिनि बारा लानो मोना आंना जास्ट 6 केजि बेनिफ्राय नैबे बेगाव सि दंजोबो आरो नङाबा 8 केजि जागौमोन नङाबा 6 जागौमोन बेनिफ्राय इमिग्रेसनावथ' माने जेबो सोङाखै हटेल बुकिंबो सोङाखै रिटार्न फ्लाइट टिकेटबो सोङाखै बेनिफ्राय मानि थाखाय थांनो नागिरदों माने जेबो सोङाखै माने भेरि स्मुथलि
जोबदों आरो इमाइग्रेसना हजों इन्ड'नेसियाव थांबासो मिन्थिसिगोन इमाइग्रेसनाव माबायदि सोंगोन मा डकुमेन्ट्स बिगोन बेनिफ्राय भिजा अन आराइभेलसो आंनाथ' भिजा गैया इन्ड'नेसियाव इन्डियानफोरनि थाखाय मानि भिजा अन आराइभेल मोनो बालिनि ट्रिपआ स्टार्ट जासिगोन नै दा एयारक्राफ्टआव हाबसिगोन ओरैबायदि बिहिरना दासो एयारक्राफ्टनि सिङाव हाबनो मोन्दों ओरैबायदि लेट खालामबाय ना 2.5 आवार्सनिबो मानि बांसिनानो लेट जाबाय मेनेजमेन्टआ बांद्राय मोजां नङा एनि टाइम मानि फ्लाइटफ्राबो केन्सेल जालाबाय थायो आरो बिदिनो मानि मस्ट अफ द टाइम लेट जालाबाय थायो फ्लाइटफ्रा ओरैबायदि ओंखाम उखैबायमोन ना काप नुडल्स लाबाय 10 रिंगिट्स लादों इन्डियान मानियावबालाय 180 बायदियानो जायो दहाय फ्लाइटआव जानायल'मोन ना एसेल' दिनै मानि बालियाव सहैगौ मानि इमाइग्रेसन क्लियार खालामनानै गासिबो 11 PM आनो जानो हागौ बेनि थाखायनो एसे उदैखौ फिलआप खालामसै जानानै बालियाव सफैबाय टाइमा जाबाय दा मोनानि 9:45 PM 2:45 मिनिट्स लाबाय बालिसिम सफैनो थाखाय आंना भिजा गैया भिजा अन आराइभेलसो लानांगौ भिजा अन आराइभेलाव मा डकुमेन्ट्स बियो आरो बेसेबां फैसा लायो आङो भिजा अन आराइभेल मोनखांनायनि उनाव नोंथांमोननो दा खिन्थानोसै ओरैबायदि बिहिरना भिजा अन आराइभेलनि स्टिकारखौ मोनबाय USD 35 लादों बेनिफ्राय इन्ड'नेसियान रुपिसावबा 5 लाख दा इमाइग्रेसननि थाखाय लाइनाव थाबाय इमाइग्रेसना कमप्लिट जाबाय 1 आवारनिबो बारा लादों आङो आलदा नुयोना इन्डियान बायदि नुवा मानि बिराद कनफिउज जायो बेनि थाखायनो सोंदों आरो गासिबो डकुमेन्ट्सफोरखौ चेक खालामदों ओरैबायदि प्रब्लेम नुवाखै ओरैबायदि चेक खालामजोब्बाय गासिबो डकुमेन्ट्सफोरखौ हटेल बुकिं बेनिफ्राय रिटार्न फ्लाइट टिकेट गासिबो बेनि थाखायनो नोंथांमोनहा मालाबाफोर फरेन कान्ट्रिसफ्राव ट्राभेल खालामबायोबा डकुमेन्ट्सफोरखौ A to Z रेडि खालामनानै लाखा जाहाथे मानि जेबो प्रब्लेम जायै बायदि दा सिम कार्ड बायग्रोनांसिगोन सिम कार्ड गैयाबाथाय जानाय नङा What's the plan? For 1 month? Yes, all of this for 1 month. All are for this 1 month. For how long you stay in Bali, sir? 1 month. 1 month. So Yeah. Only in Bali or other islands? Other islands also. So maybe this one because Yeah, this one work. I think in the hostels Wi-Fi's are already available. I think this will do. But you to go to outside Bali, you only get 1 gigabyte for outside Bali. Okay, Yeah, but so this one is 25. full. Okay, let's have this. SIM कार्डखौबो लाखांबाय इन्ड'नेसियान रुपिसनि 3.5 लाख लादों सिमनि दामा बेनिफ्राय 1 मान्थनि भ्यालिडिटि 25 GB अफ इन्टारनेट डाटा दा हस्टेलाव थांनांसिगोन हस्टेलाव थांनो थाखाय माबा मोनसे बेबस्था लानांसिगोन Alfred ya? हाँ जी हिंदी मालूम है Alfred Gusta Matahari ya? हाँ Oh iya ya, Hotel Chandra. हाँ होटल चंद्रा ओके Wih, mantap.